आंजोंहाय जा गाबबाय आं हौवाया आं जा जाबाय जाबाय थांसै नोंनि जाफिनसै बिमा खनसेखौहाय निमाहा होदो। हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। दा आंनियावहाय ओरैबायदि मोनसे कल सफैनानै दङ। दा आं बेफोरबायदि भिडिअखौ बानाया सानो, ओमफ्राय खावलायबाय थानायलाय आङो बे भिडिअखौहाय माने बेजोंहाय कल खालामनानैनो रायलायनोसै। माने आं बेखौहाय एक्सट्रा भिडिअ बानायला। बे कलनि गेजेरजोंनो नोंथांमोना मा काहिनि जादों मा काहिनि जायाखै बैफोरखौ मिथिलांजोबगोन। दा आङो बिनावहाय कल खालामग्रोनि। जाय मानसिया आंखौहाय कल खालामनानै खावलायबाय थादों बियो सासे आइजो आरो बिनि न'खरनि काहिनि मा काहिनि जादों जोङो बेखौ कल खालामनानै रायलायब्लासो मिथिगोन। दा आङो कल खालामनानैनो बेनावहाय गासैखौबो सोंजोबगोन जाथाया बोरै जादों बोरै जायाखै। बिनि रायलायनायनि गेजेरजोंनो नोंथांमोननो खोनासंहोलांगोन। नोंथांमोना बे काहिनिखौ मिथिनो लुबैदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय, अब्लानो बुजि मोनगोन। दा बिथांजोनि नामानो जाहैबाय अनजुलि मुसाहारि। दा बिथांजोनाव कल खालामनि आङो। नांहैबाय। दा इयावबा रेकर्ड जागोन ना जाया? हेलौ, खोनाबाय? औ। एसे मोजां जायगायाव थालाय। दा आंनावहाय माइकबो गैया नालाय, दा आं मबाइल खाथियाव दोननानैनो नोंथांमोननो खोनासंहोनोसै। दा जाथाया बोरै बोरै जादों होनना बुंदों फार्स्टनिफ्राय खोन्थालाय। जेन'बा बिसोरो गोसोलायदोंमोन ना, ओमफ्राय आं मिथियाखैमोन। ओमफ्राय उनावहाय मिथिनानैहाय बिदिनो मिथिबाय, बिदिनो हिनजाव आंखौ होनबाय हमहो दं बुंब्ला होनबाय आंबो हमहोबाय, मिथिं जाबाय। ओमफ्राय मिथिं जानानैहाय बिसोरो आरो खाथिबावबाय। खाथिबावनानै आरो नङा, बेखौ खिन्थाग्रोलाय। नोंसोर हाबा जानानै खय बोसोर जाखो? मा सनाव हाबा जायामोन? जोङो हाबा जानानैहाय 22 बोसोर जाबाय। ओमफ्राय आंहा गथ' 2 दङ। ओमफ्राय बिनि उनाव? बिनि उनावहाय गावसोर गोसोथोलायनानैहाय मिथिं जाबाय सान्तिपुर मौजाबुथियाव। औ। ओमफ्राय मिथिं जानानैहाय मास मोनसे थानानैहाय बिसोरो दोनखारबाय। औ। ओमफ्राय दोनखारनानैहाय बोसोरसे बायदि थाबाय बिसोर सानैजों। बोसोरसे 1.5 बोसोरानो जादों बिसोर सानैजों। औ। ना बोसोरनैयानो जादों खोमा, बोसोरनैयानो जादों। ओमफ्रायो आंजोंहाय जा गाबबाय आं हौवाया आं जा जाबाय जाबाय थांसै नोंनि जाफिनसै बिमा खनसेखौहाय निमाहा होदो, कनसिडार होदो होननानै बुंबाय। ओमफ्राय आंबो दे मा जाथोंसै, गावनि हौवा गाव लाफिनसै आं साननानै आंबो आंनि कम्पानियाव लिंहरबाय गाव गाबबाय थानायखाय। ओमफ्राय गावहा गारि रिजार्भ लानानै फैबाय। गारि रिजार्भ लानायावबो बिनाव फैसा थाइसेबो गैया, आं हरबाय। ओमफ्राय दाना बिदिनो जाबाय, जायै जाबाय, बोसोरसे जाबाय आंजों। बोसोरसे जानानैहाय आङो गैया, थाबथाबाय रायलायनाया। हेल'। थाबथाबाय रायलायनाया। एसे मोजां जायगायाव थाना रायलायलाय। जानाय नङा बिदिजों। गैया। औ। खोनाबाय। एसे मोजां जायगायाव थाना रायलायसाय। भिडिअ बानायनाया एसे टावार नांग्रा जायगायाव थांनानै रायलायहाय। भिडिअ बानायनाया बिदिजों जानाय नङा, थाबथा थुबथाजों। दे, बे नाम्बाराव हरफिन। गैया लोगोफोर, बिसोरनिया नेटआ नाङा, फना मोजां रोखोमै रायलायनो मोनाखिसै। बेनिखायनो न'आव थांनानै भिडिअ खेबहैनो मानसि थिनहरबाय आं। दा नोंथांमोना क्लियारै नुफिननो हागौ बेलासिफ्राव। नेनानै थादो। दाथ' मोजाङै खोनायासै, बेखायनो ससेलाबो बानायनाय हिसाबै बेखौ आपडेट होबाय आं। बेयाव रावनिबो नाम मेनसन खालामला। दा बेनो आरो। बिथांजोआ आंखौहाय भिडिअ खालामनो खावलायबाय थादों। दाख्लैनिफ्रायनो खावलायबाय थादों, सप्तासे 1.5 सप्तायानो जाबाय। ओमफ्राय दिनैबो आरो कल हरफिनदों। बेनिखायनो दिनैहाय खालामनो सानबायमोन आं फनजोंनो। नाथाय बिसोरनि नेटआ नाङा। नेट नाङिनि थाखायनो खोनायासै, ओमफ्राय दाननांबाय। ओमफ्राय जाखायाखिसै, रायलायफिनब्लाबो खोनाखायासै।
बेनिखायनो बे सुंद' भिडिअखौल' नोंथांमोना नुबाय बेयावहाय आङो जेबो नाम मेनसन खालामनाय जानाय नंला काहिनिया रियेलाबो माने माथो खालामबावनाय सर्टकाट जाबायना आंनिहा बेयावहाय आं रायलायनाया जास्ट बेखौहाय नोंथांमोनहाय ससे बानायनो हिसाबैहाय आपडेट होनानै हरनाय बायदि जाबाय आरो दा बेनो लोगोफोर उनावहाय दा बेलासि नङाब्ला गाबोन फुंफ्रावहाय फुलखौहाय नुनो मोनगोन नेनानै थाब्लानो जाबाय